नमस्कार खुलुमकार आं इजिबो हेभीवेट वर्ल्ड चैम्पियनशिप 48 केजिनि थाखाय स्टार्ट खालामनानै 55 जेरावथै थांगा ओंका फार्स्ट आं उनकोनि बायदि सदा फिरखानि ओंका सेकेंड आवनोका आने माने जोंवा जागा सामानि किसा एडजस्ट लिया सामा जागवा जों तोरचिनि सामुं सावा ओंका जागा जों रमदि तामनि साने रुटि आबाहाय गोथों जिनिस मासामानि दारै जों टिकिनान फुनो गुलनान टारगेट दंमानानि उनके कैंपिंग को कहम न कैंपिंग का इंडिया इंटरनेशनल गंगा स्कूल उनके सामान इसमें किसा कन्फ्यूज माने बागै आंगो जागावो तिफोनो फर्स्ट राउंड तोला टिक सेकंड राउंड के टिक लिया आने अमो तोला फाटी न थांबाय का आबान फटो ऑलरेडी नारक जाक दं उनके आबोनि फरे इको सर्टिफिकेट केसिनि ऑल इंडिया फेडरेशन यागो उनके सर्टिफिकेट सह उनकांते आर्मी चीफ नि बिपिन रावत मालायखा उनकांके किरण रिजिजु मालायखा आं तै कয়েক दिनाव चिनि नभेम्बराव नेशनल चैम्पियनशिप नायो अ जागाबो थांगै आफुरु प्राइम मिनिस्टर मालायनि आने चान्स दं Keplaingan ya kalau buku hemat tuh kan ini. आं कप्लाइंगमन यागुलो आं तेबो तै मिनिमाम तै 27 बेर हाय वर्ल्ड चैम्पियनशिप चिनि कोर्स चान्स रेखांका आं थांनाय तेबो आं सुदु कप्लाइ सिमि आंगानि त्रिपुरा सानो काहाम के लेवल बतालांनानै नायनाय तरक नेशनल चैम्पियनशिप ना नायो नभेम्बर आंगरो बतालांगै चिनि कोर्स बाय खरंनि तालांगै जोंगरो गोबां मासरायरनो पार्टिसिपेट खालामनाय बिसकांगो एशियन गेम्स दंनाय कमनवेल्थ गेम रो गोबां मा इवेंट काहाम दंनाय जागो जों तालांगै चान्स रानि नायनाय Nah sekarang buku hay yang di first thirty was second third mah hay tiki hongo tiki deh tanya buku hay waktu ini. आं तो फार्स्ट ना फोकस खालामनानै ओमफ्राय फार्स्ट ना फोकस खालामनानै थार्ड पजिशनाव फायखा 128 टा कान्ट्रि दंमोन वर्ल्डनि बिसिंगै ओंका जागानि बिसिंगै 128 टानि बिसिंगै मिनिमाम 40 टा हाय फायखा पेन्डेमिकनि बिसिंगै गतफुनो आंगो जागाव 40 टा राज्यनि बिसिंगै थार्ड पजिशनाव कप्लाय तो बुखा बिचिनि इन्डियानि मुंगै जे थांनाय रक बरफ जतनो थांका तुफुनो बरफनो जतनो कोविड दलक खिकलायरेगा बरफनि कोनो इन्डियानि फ्लेग टी सामाने करिखा बाहानो ग्रुप सिमे जे फ्लेग टी हजाक सुकेल प्योर आने सिमेनो अ जागा मानखुलि मानखा Yang kena thang kini wo, nono le sebau ini, sebau seperti nono sebau ini, aku dorti nono dapat. आनो सुबाने एटलिस्ट चिनि स्वयं बुबाग्रा चिनि भगवान बाक्सान हनै मानका ब जुदि आनो सुबा मा करि हिंकानि केरियल टाबुक खनो नर्मल टाइप न दंखमो चिनि बुबाग्रा न मिनिमाम 80,000 हाय सुबाखा ओंका ताकारजलानि तामसे को एनजी जॉइनेक्स हे आते कैसे से आते कैसे हे तामजन कैसे एनजी दं यूटीएफ संगानो 30,000 सुबाखा ओंका चिनि जॉइन एक्शन कमिटी सुबाखा ओंका चिनि ताकुक बिसजित सारबो सुबाखा ग्रिल कंपनी नि बन्थानि एप्लिकेशन मरजाक बतेबो सुबाना नि कक दंगो ओंका वेन्डी सिग्रगो बानि एप्लिकेशन खालायनानि कक दं माने ओंका ग्रिल नि बादे चिनि साइड बरम गोनां रेबुटि सारबो सुबाखा 10,000 दिल्लीआव मानेखा 10 तारिख हायो ओंका आबोनि परे चिनि सारन्याबार कुमार बो सुबाखा 3,000 हाय ओंका सुशांत चौधरी सर बेलायखे बनबो रिस्पेक्ट रनानि दरगार आनी फ्लाइट टिकेट बन रखा थांफुरुनि गांगताय रांबो 5,000 हायकेरि रहका ओंका ताइचिनि गोबां मा एनजी चिकन बुसुबाखा ताइचिनि जगैबारि ब्लेस आनो प्राय 4-5,000 हाय सुबाखा ओंका जों कालेक्ट बो खलायका रां स्पन्सर 1,70,000 कायानि बागै कालेक्ट खलायमानि चिनि प्रमो नगरबो जतनो सुबाखा थांसा हनै सुबामा जागाव 900 हाय काका ओंका आबोनि बिसिंथै एडिसिओ बां सुबा मुंगांखा एडिसिओ 1700 हाय कालायखा ओंका आबोनि परे ताइचिनि मताय माने हिनि कैसे तागरजलान दंगो नानाबो आनो प्राय 3,000 हाय सुबाखा ओंका चिनि एटलिस्ट सिंगार बिसिंगै दा प्रहर हिनि कैसे सिंगार बानो खूब मार्कनो सुबाखा रां पैसाबो आनि फेवरेट बो सिंगार बानो रां पैसाबो सुबाखा लामा काहामबो बनो फुनुक मा कालायखा Karena thangkile kono kebang mung hay kaba buku hay kono dong. थांना थांतनि तले केबं मुं तले कोनो करि रां पैसा नानि केबं मुं थायो ओंका नेक्स्ट इयार आं तुरक तेबो परफॉर्मेंस काहाम खलायनाय बा गोल्ड मेडल आं फॉलो खलायजा गोल्ड मेडल बै बेल आं टाइटल जेसके पइन्टनानै टाइटल मा एसे पजन्ट आं रिटायर खलायगला खनि खाखलाय Pacawa pasti ni jatuh nukurung ni kan kau betul. आं लुकुरंनो कबं मुं का मनो जतनो स्पोर्ट फाइकेन के बेलायनो सावनो अब हायनि साजिनिस यूज खलायो ओइ स्पोर्ट फाइकेन के बेलाय के फ्यूचर का हमगन ताइसिनि बरक नि बागै कुसुक लेवल थांगै मानन पॉलिटिकल जों थांकान के पॉलिटिकल नि बरक बा आम हाय थांकान के जों थानाव सुग्लिया बुनि फातर बरक न तयै जों स्पोर्ट तलां खांके सिनि बरक तुरक डेभलप खांके सिनि आगिनि जे मान थे दं माने मान थतक आं खाखलायो यागो तंगानि कोर्स संजय सर बबाय